नै लोगोफोर दिनै जोङो साबोन बानायनो नागिरदों एल'भेरा आरो आलुजों साबोन बानायनो नागिरदों जोङो बारा बुरजा बानाया साबोनखौ एसेल' बानायगोन थरब्रैल' बिनिखायनो फिसा बेखायनो आलुखौ फिसाखाय थरथाम लाबाय ओमफ्राय एल'भेरायाबो एकदम मोजां नङा फिसा बेखायनो आङो मोनथाम हाबाय ओमफ्राय दा बेखौ मिक्साराव होनानै ओमफ्राय सबेस होनानै बिदि बानायसिगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो। दायो आलुखौ हाखांबाय रेडि जाबाय मिक्साराव होनोसै होनानै सबेसजों गलायनानै नै दायो जाबाय जि मोजां जाखाबाय नै लोगोफोर मा होनो बेखौ दायो कालाराबो जि मोजां जाखाबाय नैबे जाबाय बेयावनो होनानै बानायगोन आरो साबोनखौ सबेसजों गलायनानै होना होबानो जाबाय गरम होबानो जागोन आरो इयाव नैबे नारेंखल थावखौ जोङो नैबेहाय सिथाबैनि थाखाय होगोन माने एसे फोना होनांगौ आरो ओमफ्राय नैबेनो जाबाय सबेस बेखौ आङो अनलाइनाव बिहरबानो मोनो नों बेसेबां बिहर सेरसे आधा केजि बिहरनो हायो आं आधा केजि बिहरदों दायो जोङो जिजों सेबनानै लासिगोन आङो मोजां सेबनांगोन आरो सेकनिजों सेबबाबो जायो खिन्थु आङो जिजों सेबनो मोजां मोनो नालाय ओंखायनो जिजों आराम सेबसिगोन आरो सेबनानै जिखिनि रोसि ओंखारो बेजोंनो जासिगोन ओमफ्राय दै होआ बेयाव दै इसेबो होआ आरो मोजां सेबबानो बेनो जि आराम रोसि ओंखारखायो नै बेयो भिटामिन बेखौ आङो जिखुनु जाया फार्मासियावनो मोनो माने माबानि थाखाय स्किननि थाखाय बिराद मोजां ना भिटामिना बेखायनो आङो बेखौ मोनथाम होनोसै बेखौ मोनथाम होनानै गलायबानो मोजां गलायनानै नै बियो सबेस बेखौ आङो आधा केजि दङ नालाय बेखौ आङो फुवासे होनोसै फुवासेनि एसे खम होगोन आङो माने फिसा बानायगोन नालाय फुवासेनि एसे खम होनसै आरो दायो बेखौ फिसा हानानै दै गुदुङाव गलि होनसै ससपेन फिसायाव साहा फुदुंग्रा ससपेन फिसायाव सारायाव दै गुदुं होनानै बेखौ गलि होनोसै आं दायो नै दायो दैया गोदौबाय जोंहा ओमफ्राय बेयाव आङो ससपेन फिसायाव सबेसखौ होनानै एरबाय एसे आवलिबाथाय जासिगोन नै आं दायो थावखौ होबाय होनानै मोजां फुस्लिमनानै जाहाथे सिथाबै बायदि आरो मोजां फुस्लिमनानै ओमफ्रायो दानिया अरखौ एसे फिसा खालामनानै एवनो होना थानोसै नै बेखौ आलु आरो एल'भेरा मिक्साराव उननायखौ नैबेहाय लगायनानै मोजां गलायनानै नै बेखौ मोजां गलायनानै साबोननि सेबाव होनोसै आरामनो फाइनालि रेडि जाबाय दायो आं बेखौ 4 घन्टा फ्रिजआव सोनानै दोनसै ओमफ्राय जाबाय नोंथांमोननो आं दसेनि उनाव फाइनालि लुकखौ देखायनोसै 4 hours later बानायनानै रेडि जाबाय नै फाइनाल लुक दा जों बेखौ सुनाय नायगोन होनो नोंसो थारमाने साबोनखौ बानायदों खिन्थु पिम्पना जागोन ना जाया नङाबा पिम्पना जायाबो जानो हागौ ना पिम्पना जागोन जाया
बरिया जाखायो बेयाव मोदोमनायखौ होआखैना सेनखौ होआखै बे मा होनो जेनेबा बे न'आव बाहायनो थाखाय जेबो केमिकेल गैया नोंथांमोना रेसिपिखौ नायनानै इउज खालामनो हागोन मोजां जाबायना नोंथांमोनहाबो बानायनो गोसो दंबा न'आव बानायनो हागोन न'आव बाहायनायनि थाखाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा आरो बेलेग बेलेग साबुन बानायनायनि प्रडाक्ट नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।